बिथांमोना नायफैबावदोंहाय नै जि बुरजा फैखादों। हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। दाखालिनि जाथायखौ लानानै आंखौ गोबाङा कमेन्ट्सआव बुंहरदों जे बेखौ सियालासो बुरनानै लांदों होननानै, खिन्थुबा बियो सियालनि बुरनाय खामानि नङा, बेखौ मानसियासो मावदों। दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव प्रुफ होगोन, नोंथांमोना भिडिअ क्लिप्सखौ नायलां। आरो दिनै फुङावहाय भुटाननि पुलिस, जोंनि आसामनि पुलिस फैनानै नायफैबाय बेखौ। मानो होनोब्ला जोंनि गामिया भुटान बर्डार आरो अरुणाचल बर्डार माने खाथि नांजाबलायनाय नालाय, बेनिखायनो बिथांमोनाबो नायनानै एसे जेनेबा सुलुग लाफैदों। मा होनो, बिथांमोनाबो खोनाहैदों, बेनि थाखाय फैनानै नायफैदों। आरो जानो हागौ जे जेनेबा बे खामानिया जोंनिया खाथि नालाय जायगाफ्रा, जेनेबा बिथिंनि नांजाबलायनाय, हयथ' बिथांमोननि गेजेरावबो जानोबो हागौ बा जोंनिथिंबो जानो हागौ, बेबायदि माबा मोनसे बैसा साननानै बिथांमोनाबो नायफैदों आरो ना, सुलुग लाफैदों। जेनेबा जों रावखौबो दुसिनोबो हाया, खारन जों गावनि मेगनजों नुवाखै, जों रावखौबो बुंनोबो हाया। नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ नायलांदो। बे भिडिअ क्लिप्सनि गेजेरजोंनो नोंथांमोना मिथिगोन बियो मानसिनि खामानि ना सियालनि खामानि। नोंथांमोना बेखौ नायलांबानो हमनो हागोन आरो। मा बे? मा जादों? हा? हो? सिजौ दै बारबाय मा? दिनैजों खेबथाम जाबाय आरो ना पुलिसफोर नायफैनाया। बिथांमोना नायफैबावदोंहाय नै जि बुरजा फैखादों। बिथांमोना दा बे जाथायनि सायाव मा डिसिसन होना गालांनोसै बिथांमोनासो मिथिसिगौ। जि मोजां नुयो न' खबरस्थानखौ। जोंना गुड फ्राइडेबो सफैगासिनो दङ नै, गुड फ्राइडेआबो बावथारला। नै नोंसोर फोथायाना बेखौ सियाला खुरदों होनबाय थायोना। नै बियो रम्बाजों जावनायनि सिन, एकदमबारे रोखाहै नुनो मोनखायो बियो रम्बाजों जावनायनि सिन। आरो नै बियो खदालजों जावनायनि सिन, माने थाखो थाखो जालायलायनाय, बेखौ एकदमबारे खदालजों जावनाय होननानै बेखौ रोखाहै नुनो मोनखायो, मिथिखायो। स' बिदिब्ला लोगोफोर, आंनि दिनैनि भिडिअआ एसेनोसै।